लोगोफोर आरो मानाव गेदेर सानसुमै साननो हनो गोरों रायजो राजा नोंथांमोन दिनै आं मोननैसो कुइसन लानानै बे भिडिअ खालामनाय जादों। आंनि गोसोआव बे मोननैसो कुइसना सोंथिया जेब्लायबो गिदिंबाय थायो। मोनसे कुइसना जाहैबाय जोंनि बर' समाजाव हाबा जाखानाय आइजोफ्रा हिन्जावफ्रा गथ' सासे सानैनि उनाव मानो गुबुनजों खारबाय थायो बा मानो गुबुनाव थाङो बा गुबुनजों मानो दोनखारलाङो बेबायदि जाथायखौ जोंनि बड'लेण्ड बा बिटिआर हालामाव जाफ्लेबाय थानाय बा जाबाय थानाय ससियेल मिडियायाव जों नुबाय थायो। मानि थाखाय बे जाबाय थायो मानो बेबायदिखौ जोङो जेब्लायबो ससियेल मिडिया निउसफ्राव जों नुबाय थायो। दानिया बाथ्राया जाहैदों जोंनि समाजावल' बेबायदि खारनाय दोनखारनाय गथ' गथाय नागारना थांनाय बे जायो ना जोंनि बर' हारिनि अनगायै गुबुन जाथि गुबुन हारियावबो बेबायदि जायो ना जाया? बांगाल बङालि आसामिस गुबुन गुबुन जाथिफ्राव जायो ना जाया? आं बेखौ सानबाय थायो आरो सानदों। आरो बाथ्राया बे जोंनि बड' निउसाव जेब्लायबो हिन्जाव खारनाय दोनखारनाय जों जेब्लायबो कन्टिनिउ नुबाय थायो। आरो आसामिस इरि गुबुन हिन्दी बा गुबुन निउसफ्रावहाय बेबादि दोनखारनाय खारनाय बायदिनि भिडिअखौ बहुत बाङाय बहुत खम माने फ्रायानो मोननो थाङा। बिदि भिडिअनि बिबाङा बहुत खम। दा बेखौ लानानै आङो सोंलुआ बेखौ खालामनो सानदों बर' समाजावल' दोनखारनाया बांसिन जायो ना बर' निउसाव हिन्जाव दोनखारनाय खारनाय बा गोमानाय बेखौल' बांसिन होनाय जायो। दा बर'नि अनगायै आसामिस बा गुबुन जाथि बा गुबुन नावहाय बेबायदिया जाया ना बिथांमोननि निउस चेनेलफ्रावहाय बेबायदि दोनखारनाय खारनायनि भिडिअखौ होआ? आं दा बे मोननै बाथ्राखौ आं आगोर मोनाखै। आसामिस निउसाव दा बेफोरबायदि भिडिअखौ होआ ना आसामिस बा गुबुन जाथिफ्राव बेबायदि दोनखारनाय जाया? दा बर' जाथियाव बर' हारियाव मानो बिदि जायो ना बर' समाजावल' बेबायदिया बांसिन? दा बे बाथ्राखौ आङो जेब्लायबो सानबाय थायो। दा आं बिनि साननायनि बेबायदि सोंनायनि फिननायखौ नोंथांमोना आंनो खोन्थाहर। आङो बुंनो थाङाखै जे बर' निउसखौ आङो गाज्रि बुंनो थाङाखै बा माबा मोनसे सोरबा निउसखौ आङो बखिनाखै। दा आङो सोंनाया बेल' बर' समाजावल' दोनखारनाया बांसिन जादों ना बर' निउसावल' बेखौ बांसिन होयो? ना आसामिस निउसाव बिदिखौ होआ ना आसामिस बा गुबुन जाथिफ्राव बेबायदि दोनखारनाय खारनाया गैया? दा बाथ्राया बे। दा बे सोंनायनि फिननायखौहाय नोंथांमोना आंनो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरनोब्ला निसय आङो गाहामैनो बुजिनो हागोन बा मिथिनो हागोन दि नोंथांमोना खोन्थाहरोब्ला आङो बुजिनो हागोन मिथिनो हागोन जि जोंनि समाजावल' बेबायदि दोनखारनाय जायो ना गुबुन जाथिनि गेजेरावबो बे जायो। आं बेखौ मिथिनो हागोन। लोगोफोर आरो मानाव गेदेर सानसुमै साननो हनो गोरों रायजो राजा नोंथांमोन दिनै आंनि सोंनायनि फिननायखौ दिनै नोंथांमोननिफ्राय एन्सारखौ फिननायखौ मोनगोन होननानै आसा खालामनानै थाबाय। दा नोंथांमोना आंनि सोंनायनि फिननायखौ होथारगोन कमेन्टनि गेजेरजों होगोन आं बेखौ आसा खालामनानै नेनानै थाबाय। एसेनोसै बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नेनानै थाबाय।